हेल' सनाफोर, गिबि गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय दै सनाफोर। आसा खालामो दि दिनैनि दिनाव नोंसोरबो बयबो बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो मोजाङै दं होननानै दे सनाफोर ओखिफोर। नै मादैना गुस्थियानो गोसोम गोसोम जाबाय, दासो एसे मोजां मोनहांदों दे देहाखौ सनाफोर ओखिफोर। जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो, बेबो अन्नानै आंखौ लाइक खालामहरथार दे, साबस्क्राइब खालामहरथार सनाफोर। नोंसिनि अन्नाय मोनबासो मादैया जौगासिगोन, नङाबा ससेयावनो आन्दायनानै थालांसिगोन दे सनाफोर। मा दंबावो मादैनि भिडिअआलाय बेनोसै, बबेहायबा थांबा जानायनि खेबनाय, सोरखौबा खेबनाय, न'खर फेमिलियाव मा जायो बेखौ फोरमायहरनाय। जोंना जयेन्ट फेमिलि नालाय, गथ' गथाय गासिबो बिजावजालि गासिखौबो देखायहरनाय बेनोसै। जायफोर आंनि चेनेलखौ मोजां मोनगिरि नोंथांमोन, नोंथांमोनहाथ' अरायदिन नायखायोनो जाहैबाय। जायफोर गोदानाव फैयोबो, बेबो अन्नानै नायदो मादैनि भिडिअखौ। मा देखायबावनो थु, बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे। नोंसोरबो दसेखिनिखौ मादैजों अन्नानै टाइम होनानैबाबो दसे जोबजासे मादैनि भिडिअखौ नायलांदोलाय दे सनाफोर। नोंसोरो देखायलांसै दे, मादैया स्टार्ट खालामलांसै। रायजोफोर, नै मादैया मैथा सायबाय। मैथायानो नै मोजाङानो नङा, इलु इलाजोब नै गावरा गुरा जोबथारसै मैथायानो। नै फिथाइ फिथि बेखौनो बासिनानै होसाबसै। मादैया मैया जाया नालाय, आफा लाबोनाय दंखायोमोन नाया, बेजों संनानै जानोसै। लकेल ना लाबोनाय दङ, ना गिदिरबाबो लकेल लाबोनाय, बेजों संनानै जानोसै रायजोफोर। मैथा नै फिथाइ जेव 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 बोरैबा जोबसो, गावरा गुरा बायनाय, न'आवबो गैला, गोरलैयानो नङा। थावगोन ना थावाथाय, जानोसै थेवबाबो आराम माबानानै एसे एग्लिनानै फिथाइ फिथाइखौबो सायनानै होनोसै। थांदो, लेखा फरायदो, फराया, फरायदो। सिखाजों सायना होनोसै मोजाङानो गासिबो। नै गेसाव होसननोसै, बारा सेम सेम एवला, मैथायाव होनाय नालाय। नै एवखांबावबाय नै खावसे, जोंहा बुरजा बुरजा माबाथारो नाफोरखौ। आरो नै ओरैबो दंबावो, एवबावनांगौ दंबावो। होसनफैनोसै मैथायाव खावसे। रायजोफोर, नै मैथा ओंख्रि संनोसै आं। थाव होबाय थाला दे, नाजों नालाय नाखौ एवखाबाय। बेखौ आराम एग्लिनोसै, गावरा गावराव दे रायजोफोर। गेब्लेगोन ना गेब्लेया नायनोसै, माबायदि जायो जोंनि मैथा ओंख्रिया। ओरैनो होसनबाय आङो, खोबहाबनानै होथ'नोसै। एवथमबाय नै एसेल' जाफैबाय, दाना दै होनोसै रायजोफोर। गेब्लेनायनि आं एसेल' होग्रोनोसै। गोजा जाजोब्बाय नै फिथाइजों, गोथावालाय गोथाव जागोन। नै गेब्लेजोब्बाय। मादैया नै सामब्राम गुफुर देबाय। मैथायावथ' जेबो होआ नालाय मस्ला मस्लि बानलु बुनलु, सामब्राम गुफुरखौल' होनोसै आङो। रायजोफ्रासो मस्ला मस्लि होयोना मायो मोनथिला, सामब्राम गुफुरल' होयो जोंहा, जेखौबो होआ। मोनबायानो मैथा ओंख्रिया जोंना। नै खांनोसै, जेब जेब खालामबाय, गोथाव जाथारसिगोन। नै फुरा टेस्टि, मादैमोनहा जाखावसिगोन दे रायजोफोर। मैथा जानो लुबैखाथारनाय मादैया। होनसै रायजोफोर, नै दानिया मादैया एवखांबाय, गोदौबायबो, नै खनसेनो स' होनसै। बिमादै सानैया, बिजावजालि सानैया मैथाखौ जायानो, बिस्रा मा जायो जाथोंसै। दा नाखौनो रुनानै जायो ना मायो ना माजोंबा संनानै जायो। एसे रस गनायनि, नाया मोननायनि दै एसे होबावनोसै। ग्लाब ग्लाब गोदौथोंसै। एसे होबावनोसां रस गनायनि गथा गथा जानोसै आरामनो खोबहाबनानै होथ'नोसै आङो। दाखिनिखौबो नै गोजानावसो दोनदों आङो। खोबनानै होनोसै दानिया आराम गोदौथोंसै। रायजोफोर, नै मादैया ओंखाम जानोसै। नै मैथाजों नाजों लाबाय, दालिजों ना फिसाजों सारनाय, नै दाउ एवनाय, मैखुन भाजा लाबाय दे जानोसै मादैया। फाथ'आ जाखांबाय, ओरै नै बिमादैमोन जाबाय। लिलि लालासो रायजोफोर जोंना ओंखाम जानायानो। हौवाफ्रा बायहेरायाव जाबाय गथ'फोरजों, बिबौ बिबै बायहेरायाव जाजोब्बाय। हेल' रायजोफोर, नै ओंखाम जानोसै मादैया। मैथाजों नाजोंखौ लोंग्रोनोसै। मैथाजों नाजों दालि जहलखौ जानोसै सनाफोर ओखिफोर। नै मैथाखौ लखबजोबनोसै मादैया, नाखौ ससेल' लाबाय, दोनहरबायसो। नै बेदरखौबो लानोसै। फाथ'नो बेदर नांबावगौ? औ। बारा जाला दे मादैया, अभार फुंबायना, एसेल' थ्राय थ्राय जानोसै। दालि लाबाय, लकेल ना सारनाय। नायलांबाय थादो रायजोफोर मादैनि भिडिअखौ। बिबोनांनि फिसाय फैदोंमोन जोंहा आगैया, भुटाननि आलु होफैदों गायनो। ओंखामबो जालाङासै, हरबो थानो थिनबाय हरबो थायासै। भुटानाव थांफिनबाय। हायो। भुटानाव। बिसोरनिखौ लाबोदोंमोन। बायना लाबोबाय भुटाननि सा। सानफ्रामबो भुटानाव थाङो नामा? माखौ मा होनदों फाथ'? सानफ्रोमबो भुटानाव थाङो नामा? हा? सानफ्रोमबो भुटानाव थाङो नामा होनदों? मामाया? उम। मालाय बेरायबा लोगोफोरजों। नोंबो देनां सेंग्रा देरबा ओंखायनोथ' लेखाखौ मोजां फरायनांगौ। भुटान मानसिफोराथ' हाजोआवसो थायो। भुटाननि बियायं हौवाखौ होनदों जोङो, नोंबो मोजाङै लेखा फरायबा उनाव भुटानाव थांनो मोनगोन, जेरावखि थाङा गोसोबायदि थांनो मोनगोन। बिबोनांनि फिसाया भुटानाव आलु लायदों नालाय, बेखौनो होनदों मामाया मानो भुटानाव थांबाय थायो होननानै सोंदों नालाय, जोङो बेखौनो बिदिनो बुजायगासिनो दं। सनाफोर ओखिफोर, मादैनि भिडिअखौल' नायबाय थादो जोबजासिम अन्नानै। मादैनाथ' बेनोसै जाबा दाजा, बे जानाय लोंनाय गोथाव नंबा दा नं बेनो फोरमायहरबाय थानायसै। मादैया दालिखौबो जानो बाथ'नानै दोनबाय मोननै मोनथाम। दाउ जानो ना मैथा ना जानो ना मैखुन एवनाय जानो जाबाय। सनाफोर नायलांबाय थादो मादैनि बि सनाफोर। नै मादैया जाखांबाय। जाखांबायानो। ब्रयलार बेदरखौ नै लास्टाव जानोसै मादैया। मादैनि भिडिअआ बेसेनोसै दे सनाफोर, बेनोसै जानाय लोंनाय। बाहाय दोनथ'नोसै, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। मोना गुना खोमसि खोमलाव जाबाय दे सनाफोर, बाय।